लाजिदों नामा प्रमद बर', लाजिदों नामा साबा सानै आबसुनि दैदेनगिरिफोर, लाजिदों नामा इउजि ब्रह्म फंसेबो दावराव देख्रेब सारखौ मानो गोजोननाय जासिहरनो हायाखै? लाजिदों। गिबि गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै आं खुलुमहरो। गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दावराव देख्रेब सारनि नाजानायाव आरो लोगोसे दावराव देख्रेब सारजों जायफोर एखे लोगो बयबो बर' हारिनि थाखाय मेलेमजिबिफ्रा आबसुनि बारग' बै समनि सारमोना एखे लोगो नाजासोमनानै मैयानि समाव हिराचरनिया बिथांखौ फेजेननो हानाया बर' हारिनि थाखाय बेसेबांबा देरहासारनाय। लोगोसे दिनैनि समाव गारबोनाय समफोरखौ फोरमायोबा हयथ' प्रमद बर'आ लाजिनो हागौ, इउजि ब्रह्मआ लाजिनो हागौ, दिपेन बर'आ लाजिनो हागौ। इउजि ब्रह्मआ साबेसे बर' सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि सोखो? प्रमद बर'आ साबेसे बर' सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होखो? साबेसे बर' सेंग्रा सिख्लाफोरनो दिपेन बर'आ साख्रियाव सोना होनो हाखो? दिनैसिमबो गैया। जिर'। नाथाय दावराव देख्रेब सारनि माखासे मावबोनाय खामानिखौ सोरबा आंनिफ्राय साबसिन बुंनो गोरोङा थख' थख' जुदि फोरमायोबा लाजिनो हागौ। उपेन ब्रह्मजों एखे लोगो सोमावसारबोदोंमोन आरो गेजेर ससेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मुंदांखा सासे फुटबल गेलेनो गोरों दावराव देख्रेब सारा सासे गोरों मानसिमोन। लोगोसे गावजों एखे लोगो सेंग्रा सिख्लाफोरखौ फुटबल गेलेनो फोरोंनानै, गुबुन गुबुन प्राइमारिनिफ्राय गेलेनो फोरोंनानै माखासे जायफोर गेलेनो गोरों बिथांमोनखौ आसाम पुलिसाव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि सोबोनो हानाय सासे गेदेरमा दैदेनगिरिमोन। जों बुंनांगोन दावराव देख्रेब सारा आबसुनि सोमावसारनायावबो बेसेबांबा सम उपेन ब्रह्मजों सोमावसारबोदों। गेजेर ससेयाव गावनि गेलेनो गोरों बा गावनि रोंगौथिखौ लानानै माखासे बर' सेंग्राफोरखौ फुटबल फोरोंनानै जायफोर गुबुन गुबुन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय प्राइमारिफोरनि सेंग्राफोरखौ फुटबल फोरों माखासे सेंग्राफोरखौ साख्रियाव सोनो हादों। गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव फुटबल गेलेनो गोरोंफोरखौ साख्रि सोना होनो हादों। अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबां बाख्नायथाव, बेसेबां बाख्नायथाव। आंनिफ्राय बुंनो गोरों मानसिया जुदि बुङोबा दिपेन बर'आ लाजिगोन, प्रमद बर'आ लाजिगोन, इउजि ब्रह्मआ लाजिगोन। साबैसे बिथांमोना साख्रियाव सोना होनो हाखो? आरो बर'फोरखौ गुलाय गुजाय खालायग्रा मास्टार माइना जाहैबाय इउजि ब्रह्म। सोर फोरोङो दिपेन बर' आरो प्रमद बर'खौ? इउजि ब्रह्म। बिथाङा सोरबा लिडारफोरखौ राय, ससियेल मिडियाखौ लेंहरनानै ओरैबायदि बखि, सोर फोरोङो? मास्टार माइना इउजि ब्रह्म। खोनानो मोननाय बायदिबा, जों खोनानो मोननाय बायदिबा प्रमद बर'नि मास्टार माइन्ड, आबसुनि मास्टार माइन्ड, जिखुनु जाया दिपेन बर'नि मास्टार माइन्डआ खोनानो मोननाय बायदिबा इउजि ब्रह्म। आमोखाखौ ओरैबायदि बुं, सोरखौ ओरैबायदि बुं, बेबायदि फोरोंग्रा मानसिया जाहैबाय इउजि ब्रह्म। बिथाङा साबैसे बर' सेंग्राफोरनो, साबैसे बर' न'खरनो साख्रियाव सोना होनो हाखो? लाजिनांगौ। इउजि ब्रह्मआ लाजिनांगौ। आरो प्रमद बर'आ बुंदोंमोन साफा न'खरफा साख्रि बोरो। दिपेन बर'आ बुंदोंमोन जोंनि बर' हारिनि माखासे गुलाय गुजाया सान्थि जानांगौ बोरो। नोंथांमोननि सान्थि लुबैग्राया बोरो? मैयानि समाव दावराव देख्रेब सारा नाजानानै जेल सिङाव थानानैनो बर' हारिनि देरहासारनाय हिराचरनियाखौ फेजेननो हानाय मोजां खौरांखौ नोंथांमोननि माखासे बिबानाव थानाय आबसुनि गुबुन गुबुन प्राइमारि, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि बोरो फंसेबो माथो मिडियानि गेजेरजों दावराव देख्रेब सारा उदां जानांगौ, दावराव देख्रेब सारा बर' हारिनि थाखाय हिराचरनियाखौ फेजेननो हादों, जेलाव थानाया उदां जानांगौ थाबैनो, फंसेबो नुवा। नाथाय नोंथांमोनहा दिपेन बर'नि आगदा आखि थानाय जायफोर डिस्ट्रिक्ट प्राइमारि जिखुनु जाया आबसुनि सोद्रोमाफ्रा सोरखौबा रायनोबा, सोरखौबा बखिनोबा सेकेन्डआवनो हाजार हाजार मिडिया लेंहरनानै बखिनो हायो। मैयानि समाव, दिनैनि समाव मा जाखो? आबसुनि दैदेनगिरिफ्रा, आबसुनि सोद्रोमाफ्रा मा जाखो? फंसेबो दावराव देख्रेब सारखौ गोजोननाय जासियाखै। जायफोर दावराव देख्रेब सारजों हिरानि एगेन्स्टआव जायफोर नाजाबोदों बिथांमोनखौ गोजोननाय फंसेबो जासियाखै। बिथांमोना लाजिदों। लाजिनाङा।
सोरबा प्रमद बर' सोरबा इउजि ब्रह्मआ फंसेबो मिडियानि गेजेराव गोजोननाय जासियाखै। बिथांमोना लाजिनानै थाखुमादों नामा? थाखुमानाङा। रावबो रोंखा राखा फैया। उन्दै समाव बिमा बिफाया खिथु सुना होनांदों, ओंखाम दौना होनांदों, गुस्थि एरनाय एरनाय माखासे रालायनो फोरोंदों। बेसेबां सम नांदों बिमा बिफाया। रावबो रोंखा राखा फैया। बिनि थाखायनो आं खावलायो, माखासे गारबोनाय समफोरखौ गोसोखाङोबा उपेन ब्रह्मजों एखे लोगो सोमावसारबोदोंमोन। गेजेर ससेयाव गावनि गेलेनो गोरों माखासे रोंगौथिखौ लानानै बर' सेंग्राफोरखौ फुटबल फोरोंनानै जायफोर गेलेनो रोंनाय बिथांमोनखौ आसाम पुलिसाव गुबुन गुबुन माखासे डिपार्टमेन्टआव सोनानै होनो हानाय दावराव देख्रेब सारा सासे नेता। बेबायदि दैदेनगिरिखौसो जोंनि गेजेराव नांगौ। सोरबा हारिखौ फानग्रा, सोरबा हारिखौ नंखाय बाथ्रा बुंनानै गावजों गाव बुलायहोग्रा प्रमद बर' बायदि नेताखौ जोंनो जोंनि बर' हारिनि गेजेराव नांगौना नाङा? आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं सोङो। दिनैनि समाव लाजिनो रोंनांगौ। लाजिनो रोंनांगौ। प्रमद बर'आ बै समाव मा बुंदोंमोन, इउजि ब्रह्मआ मा बुंदोंमोन, दिपेन बर'आ मा बुंदोंमोन, दिनैनि समाव मानो फंसेबो लाजिनो रोङाखै? ट्राइबेलनि खथायाव हाजार हाजार जेनेरेल मानसिया साख्रि लानानै दं। ट्राइबेलनि हा, बर'नि हायाव हाजार हाजार जेनेरेल मानसिया न' लुनानै दं। बिनि जेंनाखौ सोर सुस्रांगोन? गाबोननो जुदि ट्राइबेलनि हायाव थानाय जेनेरेल मानसिया जुदि बिथांमोना जुदि थांनो गोनां जायोबा ट्राइबेल हारिया बा बर' हारिया रुजु रुमु रंजा बाजा रायजो जानो हायो। ट्राइबेलनि खथायाव हाजार हाजार जेनेरेल मानसिया माखासे डुप्लिकेट सार्टिफिकेट खालायनानै हाजार हाजार साख्रि लानाय दं। बिथांमोनखौ जुदि गाबोननो आउट खालायोबा हाजार हाजार ट्राइबेल सेंग्राफ्रा, बर' सेंग्राफ्रा साख्रि मोनगोन। अब्ला बिनि जेंनाखौ सोर सुस्रांगोन? फंसेबो माथो होनो हाया प्रमद बर'आ। बुंदोंमोन सानसे समाव प्रमद बर'आ, आंनि समाव सारनाय समाव बुंदोंमोन प्रमद बर'आ, ट्राइबेलनि हायाव जेनेरेल मानसिया न' लुनानै थानाय, ट्राइबेलनि मुं लानानै साख्रि लानाय बिथांमोनखौ आउट खालायनांगौ। बिथांनिसिमबो भारत सरकारा नेनानै दं। जोबथेसालियाव थाग्राफोरखौ लानानै जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय दिनै जों जाफुंसारनायखौ नुदों। जेब्ला बिटिआर एकर्डखौ खालायनो थांदों, डियार नाब्ला सार नङाबानो बिटिआर एकर्डा जाया। आरो दिनै जोबथेसालियाव थानानै बर'फोरनि देरहासारनायखौ दिन्थिनो हादों। अब्ला दिनै जोबथेसालियाव थाग्राफोरखौ भारत सरकारा नेनानै थादों। बर'फ्रा मोननो गोनांखौ दिनैसिमबो बिनानै लानो रोङाखै। बिनानै लानो रोङाखै। जोबथेसालियाव थाग्राफोरखौ मानो थाखाय उदां खालायाखै भारत सरकारा? बर'फोरनि मोननो गोनांखौ गासैखौबो बिनानै लानो रोङैयावनो दिनै जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जादों। जुदि बर'फोरनि मोननो गोनां जारिमिनखौ, बर'फोरनि माखासे मोननो गोनां मोन्थाइखौ मोनोमोनब्ला भारत सरकारा जोबथेसालियाव थाग्राफोरखौ उदां खालायगौमोन। जायफोर दिनै जोहोलावफ्रा जोबथेसालियाव आलाय सिलाय थानो गोनां जानायानो बर'फोरनि माखासे मोननो गोनांखौ नेनानै दं। आं खावलायो, फैबाय थानाय समाव बुनसुआ जाहाथे ट्राइबेलनि खथायाव साख्रि लानानै थानाय, ट्राइबेलनि हायाव न' बां लुनानै जेनेरेल मानसिया थानाय बिथांमोनखौ जाहाथे मावफुंनानै आउट खालायनो हायो। बिनि थाखाय आं आसा खालामो। आरो जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय हर सान उदां जानांगौ होननानै सोरबा दावराव देख्रेब सार, साफ्रोमबो बिर जोहोलाव बयबो उदां जानांगौ होननानै जाहाथे मोनफ्रोमबो आफादफ्रा नाजालाङो। बिनि थाखाय आसा खालामो। मानो थाखाय दिनै सोरखौबा रायनोबा, सोरखौबा बखिनोबा दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा, आबसुनि दिनै प्राइमारिफ्रा दिनै हाजार हाजार मिडिया दं। माखासे बर' हारिनि मोजां खौरां, बर' हारिनि बिर जोहोलावफोरनि थाखाय दिनै फंसेबो उदां जानांगौ, बिथांमोननि माखासे केसा जोबनांगौ, बेफोरखौ दिनै बुंनो थाखाय सोरबा दिनै आबसुनि मुंख्लं जानाय, बिलटिनि मुंख्लं जानाय, एनडिएफबिनि मुंख्लं जानाय, थाबैनो सरकारनि मोननो गोनां 5 लाख एककालीन आरो नखरफा साफा साख्रि मोननांगौ होननाय खोथाफोरखौ दिनै मानो मिडियायाव बुंनो हाया? मानो बुंनो हाया आबसुनि दैदेनगिरिफ्रा? बिनि जाहोना मा? बेखौ आं सोङो।